हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ फिन फरायबाय आंनि चेनेलावहाय आं दायो बेवहाय बानायनो नागिरदों SSC आव फैखांनाय माखासे कुइसनफोर फार्स्टआव नोंथांमोना नायलांदो फार्स्टआव दं कुइसनाहाय द साम अफ अल इभेन नाम्बार्स आप टु 100 इज मा होनदों बेवहाय जौसेसिम गासै जरा अनजिमानि दाजाबगासैया मा जागोन बेवहाय 1000 माने अपसन ए आवहाय मा दङ ए आवहाय 1000 बि आवहाय 2000 सि आवहाय 2500 डि आवहाय 2550 ना थ' मा होनदों बेवहाय जौसेसिमावहाय मा होनदों गासै जरा अनजिमानि दाजाबगासै ना गासै जरा अनजिमा जोङो जौसेसिमावहाय गासै जरा अनजिमा होनदोंना बेवहाय जौसेसिमावथ' जोंहा मा गासिबो जरा अनजिमा गैजोबा जों जरा अनजिमाफोरा मा 0निफ्राय लानानै जायफोरा ना 2जों रानजायो 2जों रानजानाय माने जरा अनजिमाफोरा मा 0 2 4 6 8 बेफोरो ना बेफोर अनजिमायानो मा जरा अनजिमा स' जोङो जेबो नङा जरा अनजिमा दिहुननाया जौसेसिमाव जरा अनजिमा दिहुननाया गोरलै नङा गोरा नङा जों खालि मा खालामनांगौ जोङो जौसेसिमावहाय बेसेबां जरा अनजिमा दं जों बेखौ दिहुनोब्ला मा खालामनांगोन जोङो बे जौसेखौ जोङो माजों राननांगोन जोङो जौसेखौहाय 2जों डिभाइड खालामबानो जोङो बेसेबांथा जरा अनजिमा दं जों बेखौ मोनगोन डिभाइड खालामब्ला 50 मोनबाय ना दानिया जोङो बेवहाय जोङो मा मोनथिबाय जोङो जौसेसिबाङावहाय बेसेबां जरा अनजिमा दं होनना मिथिगौ जोङो 50था जरा अनजिमा दं दाना बे 50था जरा अनजिमानि दाजाबगासैया बेसेबां जागोन जों बेखौ दानिया दिहुननांसिगोन ना स' जों बेवहाय गासिखौ जों लिरनानै दाजाबलायोब्ला जोंना बिराद टाइम नांगोन आरो जों बेखौ इसेबां माने पसिबल नंखायाना गासिखौबो जोङो जुदि लिरजोबनानै दाजाबजोबनांगौब्ला ना जोंहा थाफाया बेफोरबायदिनो जोङो दा जोंहा बेखौ दिहुननायनि गोरलै फर्मुला दंखायोब्ला जों मा खालामनांगौ बेवहाय बे 50 ना 50 जाहैबाय n माने गासै बेसेबांथा दङ बे n ना टटेल नाम्बार बेवहाय टटेल बेसेबां दङ माने जरा अनजिमाफोरा 50था होमबा बेवहाय मा जायो n + 1 बेजों माने नांगौ होमबा बेवहाय n आ बेसेबां जोंना 50जों 1जों बेसेबां 51 ना स' मोननैजों सानजाब्ला बेसेबां जायो 5जों 1जों 5जों 25 स' बेसेबां मोनखो जोङो 2550 होमबा एन्सारा मा जागोन जोंनियाहाय अपसन डिआ ना बुजिबाय दानिया दङ 2 नाम्बारावहाय द एभारेज अफ अल अड नाम्बार्स लेस देन 100 इज माने जौसेनि गाहायाव थानाय गासै बेजरा अनजिमाफोरनि मा दिहुननांगौ जों गर जों सिगांनिया मा दिहुनदोंमोन खालि दाजाबगासैल' ना दानिया जों मा खालामनांगौ जोङो गर दिहुननायखौथ' जों मोनसे गासैहाय बेसेबां दङ जों दाजाबजोबनानै गासै अनजिमा बेसेबां जों बेजों डिभाइड खालामनांगौ बा राननांगौ ना स' जों बेवहाय 1निफ्राय जोङो जौसेसिमावहाय बेसेबां जोङो बेजरा अनजिमा मोनो जों जौसेसिमावहाय मा दङ खावसेया मा जोंना बेजरा खावसेया जराखाना होमबा जोङो जौसेसिमावहाय मा जागोन जोंना 50आ बे जरा बेनिफ्राय आद्राया मा जागोन 50 थाबावदोंना बे मा जायो मा जागोन बेयो बेजरा ना बा 100 डिभाइडेड बाय 2 बेसेबां जोङो 50खौनो मोनो जों ना स' बेवहाय मा दङ गासै बेजरा अनजिमाखौ जोङो जौसेसिमाव थानाय गासै बेजरा अनजिमाखौ बेसेबां मोनखो जोङो 50 ना दानिया जोंना मा दिहुननांगौ एभारेज दिहुननांगौ जोंना माने गर दिहुननांगौ जोङो बेवहाय जों मा बैसोर अनजिमाफोरखौ जोङो दाजाबजोबनानै मा खालामनांगौ जोङो बेसेबांथा अनजिमा दं जों बेजों राननांगौ ना माने बेवहाय जों बेसेबां मोनखो गासैहाय 50था दङ होननानै जों मिथिबाय स' जेबो नङा जोङो जेब्ला बेबायदि बेजरा अनजिमानि गर दिहुननो होगोन ना बेसेबांहाय जोङो होमबा मा खालाम खालिहाय जोंना मा जागोन बेबायदि टाइपनि कुइसन फैयोब्ला ना बेबायदि कुइसन फैयोब्ला मा जागोन खालि मा खालामो जोङो बे जाहैबाय गासै बेसेबांथा दङ बेनो मा जायो बेनि गर जायो होमबा जोंना मा दं अपसनावहाय ए आवहाय 49 बि आवहाय 50 सि आवहाय 51 डि आवहाय 52 होमबा जोंना कारेक्ट एन्सारा मा जागोन बि 50आ जागोन ना ओरै खालामनो हायो जोङो बिनि गासै दाजाबगासैया मा जागोन जोंना गासैहाय 50 मोनदों जोंना होमबा बिनि गासै दाजाबगासै जोङो जेब्ला बेजरा अनजिमानि गासै दाजाबगासै दिहुननो होयो अब्ला बिनि फर्मुलाया मा जायो n स्कुवेरल' जायो n स्कुवेर बे जरानिया मा n + 1 बेनिफ्राय बिनिया मा जायो n स्कुवेर होमबा जों nखौ स्कुवेर बेवहाय 50खौ जों स्कुवेर खालामबा बेसेबां मोनगोन जोङो 2500 ना 2500 बेनिफ्राय बेवहाय गासै बेसेबांथा बेजरा अनजिमा मोनदोंमोन जोङो
50 बेजोंहाय जोङो मा खालामनांसिगोन डिभाइड खालामनांसिगोन माने जोङो बे जाहैबाय गासै दाजाबगासै ना बे गासै दाजाबगासै माने गासै बेजोराव अनजिमानि दाजाबगासै बेनिफ्राय गासै बेजोराव अनजिमा बेसेबां दं बेजों जों गर दिहुनोब्ला राननांगोन स' गासैहा बेसेबां अनजिमा दं बेवहाय 50 होनबा जों दा डिभाइड खालामदो बेखौहाय 0 जों 0 केन्सेल जाबाय बेनिफ्राय 5 जों 25 खौ 5 0 होनबा बेसेबांखौ जोङो 50 होनबा दहायनि बायदिनो बे एनआनो मा जायो बेजोराव अनजिमानि बे गर दिहुननायावहाय बे एनआनो मा जायो बिनि गर जायो नेक्स्टआव मा दङ 698 प्लस 198 होल स्क्वायर ना बेनिफ्राय माइनास 698 माइनास 198 पावारा बेसेबां बेवहाय ब्रेकेट पावारा बेसेबां 2 ना डिवाइडेड बाय 698 into 190 बेवहाय नोंथांमोना मोजाङै नाय मा दंमोन जों बेवहाय बिसोर मोननैयाव ना बिसोर मोननैयाव बेजों एखे बेजों एखे जों बेखौ मा हमना लानो हायो जोङो a प्लस b बेनिफ्राय माइनास a माइनास b होल स्क्वायर ना जों बेवहाय नाय बेयो माइनास बेयोहाय प्लास बेयो माइनास बेयो मा माइनास बेयाव सिना माइनास दं ना स' जों मोनसे बेयो स्क्वायर खालामब्ला माने स्क्वायर खालामब्ला जोंना बेयो प्लास जागोन बेयोहाय मा जागोन प्लास जागोन बेनिफ्राय मा जागोन जोङो a माइनास b होल स्क्वायर खालामब्ला मा मोनो जोङो सरि a माइनास b खौ होल स्क्वायर खालामोब्ला a स्क्वायर माइनास ट्वाइस ab प्लस b स्क्वायर ना स' बेखौ स्क्वायर खालामब्ला बिनि उनाव बे प्लास बेनिफ्राय जोङो बेयो मा जागोन प्लास ना बे प्लास जागोन बेनिफ्राय बिसोर मोननैनि सानजाबनानै फर्मुलानि 2 आरो बे a b सानजाबब्ला मा जागोन बेयो माइनास ना बिसोरो जुदि जायो बेवहाय अब्ला बेयाव मा दंखायो माइनास होनबा बे प्लासआ मा जागोन ब्रेकेट बोखानाय लोगो लोगो माइनास बेनिफ्राय बेयाव जानाय जेनाखि नैबे माइनास बे मा जागोन प्लास बेनिफ्राय नैबे मा जागोन माइनास होनबा बे प्लासजों बे माइनासजों बे प्लासजों बे माइनासजों मा दाननो हायो ना बेनिफ्राय मा थागोन जोंना बेवहाय प्लास 2ab बेनिफ्राय नैबेनि प्लास 2ab ना स' जों बेखौहाय ओरै बानायनो हायो जोङो a प्लस b जों लाखाबायना एखौ a लाबाय बेखौ b लाबाय नालाय बेनिफ्राय बे मा दङ बे a ना 698 खौ जों a लादों नालाय a into b ना जों बेखौ सिफायोब्ला मा मोनो जोङो a प्लस b होल स्क्वायरखौ a स्क्वायर प्लस ट्वाइस ab प्लस b स्क्वायर ना माइनास डाइरेक्ट खनसे बानायखानोसै सरि बानायखादा बुजिनायनि थाखाय ना a स्क्वायर माइनास 2ab प्लस b स्क्वायर ab जेब्ला जों ब्रेकेटखौ बोखारगोन ब्रेकेटखौ बोखारनाय लोगो लोगो बेयो सिना सोलायगोन ना a स्क्वायर प्लस 2ab प्लस b स्क्वायर माइनास प्लासआ मा जागोन माइनास माइनासआ प्लास बेनिफ्राय माइनास ab दाना नाय प्लासजों माइनास दाना मा थागोन प्लास ना 4ab बिसोर मोननै दाजाबब्ला 4ab जों ab केन्सेल जाबाय बेसेबां जागोन 4 जों बेवहाय जों भेलुखौ बहायोबो ना बेबायदि होमबा जोंना मा जागोन बेनि एन्सारा 4 जागोन बेनि एन्सारा 4 जों नै ओरैबो नायनो हायो जोङो ना बेजोंनो गाव नाय 698 प्लस 198 होल स्क्वायर माइनास 698 माइनास 198 होल स्क्वायर डिवाइडेड बाय 698 into 198 ना गोरा नङा नाय 698 को होल स्क्वायर खालामना लादो प्लस 2 into 698 into 198 मा जागोन बेयो प्लास मा जागोन 198 होल स्क्वायर ओमफ्राय माइनास 698 होल स्क्वायर बेनिफ्राय मा जागोन माइनास 2 into 698 into 198 प्लस 198 होल स्क्वायर ना 190 होल स्क्वायर डिवाइडेड बाय 698 into 198 होमबा जों बेवहाय मोनो 698 होल स्क्वायर प्लस 2 into 698 into 198 बेनिफ्राय मा जायो जों बेखौहाय मिन्थिखायो बेबायदि बानायोब्ला जोंना टाइम नाङो स' जोङो खनसेनो थोंजोङै दहायनो जों दाननानै लाखानो हायोमोन ना जोङो मिन्थिखायो ना स' मा जायो बेवहाय 698 होल स्क्वायर प्लस 2 into 698 into 198 माइनास 198 होल स्क्वायर ना बेवहाय जों मा खालामनो हायो जोङो बेजों ना बेजों लानो हायो बेनिफ्राय मा थायो जोंना बेवहाय बेखौहाय ना मा थागोन सरि बेवहाय मा थागोन जोंना मा थायो 2 into 698 into 198 प्लस 2 into 698 into 198 थाबायना ओमफ्राय 698 into 198 मा थागोन होनबा जों बेवहाय ना बिसोर मोननैजों जोङो सानजाबनानै दाजाबनांगौ ना बे एखे नङा नंगौ ना होमबा जों बेखौ कमन लायोब्ला बेसेबां कमन लायोब्ला 2698 into
198 1 plus 1 ना divided by 698 into 198 ना 698 198 बेजों मा खालामनो जोङो दाननो हायो होमबा मा जागोन 2 ब्रेकेटाव 1 जों 1 दाजाबब्ला 2 ना मा जागोन 4 कारेक्ट एन्सारा जोंना मा 4 अप्शन माया जोंना अप्शन बि आ ना दाना दङ नेक्स्ट कुइसनाव दङ नेक्स्ट कुइसना जाहैबाय 35 into 35 into 35 minus 25 into 25 into 25 minus 10 into 10 into 10 is equal to माने बेखौ सानजाबनानै माइनास खालामोब्ला सानजाबनानै माइनास खालामोब्ला बे अबेजों समान जागोन ना अप्शन एआव दं 26,250 अप्शन बिआव दं 17,500 सिआव दं 8,750 डिआवहाय मा दं 0 ना नाय बेवहाय 35 किउब खालामनो हायो जोंना स' जों बे 35 किउब खालामला एफा गिदिर खालामला जों बेखौ नाय बे 35 बे 25 बे 10 ना बिसोर मोनथामबो मा 5 जों मा डिभाइड खालामजायो ना बेवहाय बिनिफ्राय मा जोङो 5 कमन लानो हायो जों ना होमबा जों बिसोरनिफ्राय गासैनिफ्राय जों 5 कमन लानांगोन जों 5 कमन लानो हायो ना बे मोनसेनिफ्राय 5 बे मोनसेनिफ्राय 5 बे मोनसेनिफ्राय 5 बिनिफ्राय 5 बिनिफ्राय बेफोर ना 5 कमन लायोबा मा जों बेवहाय बिसोर मोनथाम अनजिमा ना बे मोनथामनिफ्राय जों 5 कमन लागोन होमबा जों बेवहाय 5 into 5 into 5 कमन लाबाय होमबा 5 जों बेखौ बिथाङा कमन लायोब्ला बिनिफ्राय 5 लायोब्ला जोंना 7 into 5 35 नङा होमबा 7 into 7 minus 5 into 5 माने 5 into 5 25 ना minus 2 into 2 into 2 जाबाय बेसेबां जागोन बियो 5 क्यूबनि माना बेसेबां 5 into 5 25 5 25 2 125 ना 125 इनिफ्राय 7 क्यूबनि माना बेसेबां 343 7 क्यूबनि माना नाय 7 into 7 49 ना 7 60 ना 28 34 ना माइनास 125 जों मोनखाबाय बेखौहाय सानजाबगोन ना माइनास 2 क्यूबनि माना बेसेबां 8 बेसेबां मोनो जोङो 125 343 माइनास 133 3 ना होमबा 125 0 1 2 दाना जों इन्टु खालामब्लानो मा मोनगोन जोङो एन्सारखौ मोनगोन ना होमबा 21 125 जों 21 खौ इन्टु खालामब्लालाय 52105 2 ना 5262 0 मोनसे दंमोन 0 होमबा जोंना एन्सारा जागोन 26,250 ना होमबा एन्सारा मा जागोन ना कारेक्ट एन्सारा अप्शन ए ना नेक्स्टआव मा दङ किउब रुट दिहुननाय बियो किउब रुट दिहुननाय बेवहाय मा दङ 72401 ना बिनि समान मा दं बेवहाय बबे मोनसेया जागोन ना बेवहाय दङ फार्स्टआव ए नाम्बाराव दङ 1/9 बेनिफ्राय 1/7 बेनिफ्राय सिआव दङ 1/21 बेनिफ्राय डिआव दङ 1/13 ना स' बिनि कारेक्ट एन्सारा मा जागोन ना बेखौ जों दिहुननांगौ जों बेखौ 7 जों डिभाइड खालामनो हायो 7 जों डिभाइड खालामो 1 बेखौ डिभाइड खालामोब्ला बेसे थांगोन बियो 3 बा 21 होमबा 30 थाबाय 4 बा 28 22 थाबाय 21 बा बेसेबां 3 होमबा बेसेबां मोनखो जोङो किउब रुट 1/343 जों मा मोनदोंमोन सिगाङाव 343 आ बबे किउबनि बियो 7 नि ना होमबा बेयाव मा जागोन एन्सारा होमबा मा जागोन 1 नि किउब रुटआथ' मा 1 आनो बिनिफ्राय 343 नि किउब रुटआ मा जागोन 7 ना होमबा एन्सारा मा जागोन ना अप्शन बि 1/7 आ दाना नेक्स्ट कुइसनाव दङ नेक्स्ट कुइसना जाहैबाय √3 प्लस √2 divided by √3 minus 2 plus √3 minus 2 upon √3 plus 2 equal to बेसेबां ना एन्साराव दङ 3.464 बियाव दं 2.828 सिआव दं 1 डिआवहाय 10 ना स' बेवहाय मा दङ जोङो बेवहाय नायोब्ला a plus b a minus b plus a minus b a plus b बेबायदि फर्माव थानाय बायदि जों जुदि नायोब्ला ना होमबा जों मा खालामनो हायो बेवहाय बेसोर मोननैखौ कमन लायोब्ला a minus b a plus b जों मोनो ना बुजिनायनि थाखाय होबाय बिनिफ्राय जेब्ला बेवहाय कमन फैबाय जों बेयाव ना एलसिएम लानानै एलसिएमा बे जाबाय एलसिएम लाबाय जोङो बिनिफ्राय मा जागोन बेवहाय
a plus b minus a minus b बेबायदि जागोन मानो बेवहाय जों एलसीएम लाबाय नालाय ना बेखौ मोननोब्ला जोङो बेजों मा सानजाबनांगोन जोङो a plus b सानजाबनांगोन ना होमबा बेवहाय जों a plus b सानजाबनांगौखौ जों बेवहाय लिरबानो जाबाय ना स' बेजों सानजाबनानै दानिया जों मा मोनो बेवहाय होमबा a plus b a minus b बेबायदि फर्माव दं बेहा जोंनिया फर्मुला जायो मा जायो a plus b a minus b फर्मुलाया a square minus b square a plus b whole square दं बिजा a plus b माने मा a plus b whole square a square plus 2ab plus b square बेनिफ्राय मा दं बेयो a square minus b square मा जागोन बेयो a square minus 2ab plus b square बेबायदि फर्माव थागोन ना मा जागोन बेवहाय a square minus b square जाबाय बेनिफ्राय बेवहाय मा जायो a square plus 2ab plus b square minus a square plus 2ab minus b square बेजों केन्सेल जाबाय ना थ' बेबायदि थानाय मा थागोन जोंना बेवहाय 4ab divided by a square minus b square बेबायदि थायो ना बेबायदि जोङो लानो हायो स' जों इसेबां माने बेबायदि खालामना बेवहाय नाय root over 3 plus root over 2 root over 3 minus root over 2 plus root over 3 minus root over 2 divided by root over 3 plus root over 2 ना जों होमबा मा मोनो जोङो बेखौहाय बेबायदि एलसीएम लानानै बानायब्ला ना बेयाव मा मोनगोन जोङो a minus b a plus b दं नालाय होमबा 3 a square minus b square जागोन नालाय होमबा 3 minus 2 जागोन बेयो मा जागोन होमबा जोंनियाहाय मा जागोन बेयो बेवहाय बेजों सानजाबगोन ना बेयो ना सानजाबब्ला a square minus b square दं नालाय बेयो a square minus b square जाना दं बेयो होमबा मा जागोन बेयो 3 plus 2 root 3 into root 2 ना बेनिफ्राय मा जागोन बेवहाय plus 2 बेनिफ्राय मा जागोन बिसिना मा जाना प्लास सरि दहायना माइनास जाबाय ना बे प्लास जानांगौ बे फार्स्टआव एसे बानायनायाव एसे गोरोन्थि जाबाय सरि दाना बे मा दङ प्लास मा जागोन बेयो बेजों सानजाबनांगोन ना जों बेजों सानजाबब्ला मा जागोन बेयो होमबा 3 root 3 जों root 3 सानजाबब्ला 3 ना माने a minus b whole square दं बियो होमबा मा जागोन माइनास 2 root 3 into root 2 plus 2 ना माबा जागोन बेयो दहायना एसे गोरोन्थि जादों बानायनाया होमबा मा जागोन बेवहाय 3 2 5 3 8 2 10 ना 10 divided by 1 3 निफ्राय माइनास खालामो ना होमबा एन्सार मा जागोन ना 10 अप्सन डिया दहायना एसे गोरोन्थि जादों माइनास प्लासनि जायगायाव माइनास जादों ना स' बेनि थाखायनो मा होदो नेक्स्ट कुइसनाव दङ नेक्स्टआव 7 नाम्बाराव दङ if a by a upon b equal to 5 upon 3 and 8a plus 5b equal to 22 then a is equal to जुदि मा दङ a upon b नि समान 5 upon 3 आरो 8a plus 5b नि समान 22 अब्ला एनि समान मा जागोन बेवहाय एनि भेलुखौ जोङो दिहुननांगौ ना स' नोंथांमोना कमेन्टआव एन्सारखौ होदो आं बेखौ बानायनानै ला नोंथांमोननि एन्सारखौ नेनानै थाबाय आरो नोंथांमोना जुदि हायाब्ला नोंथां नेक्स्ट भिडिअआवहाय एन्सारखौ खोन्थानोसै स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नोंथांमोना भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालाम नोंथांमोननि सापर्टआनो मा आंनि थुलुंगानाय माने नोंथांमोननि सापर्ट मोनाबा एसे माने नाराभास जायो आरो माने भिडिअ खालामनायाव स' नायग्रा गैया बानायनानै मा जानो रावबो नाया बिदि साननाय फैयो स' बेनिखायनो नोंथांमोननिफ्राय अननाय लुबैयो बेनिखायनो नोंथांमोना अननायखौ साबस्क्राइब खालामनानैनो बे नोंसिनि साबस्क्राइब खालामनाया मा नोंथांमोननि अननाय ना स' नोंथांमोना आंखौ अनहरदो साबस्क्राइब खालामदो एसेनोसै बाय